गलाघाट जिल्लानि एबसुनि खुंगा 40थि बोसोरसालिया जथुमाया सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायजेनबाय। 10, 11 आरो 12 जानुवारियाव गासै सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों रेंमा दखरानि सिङाव थानाय रंजाली नोगोर गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायजेनबाय। गलाघाट जिल्लानि एबसुनि खुंगा 40थि बोसोरसालिया जथुमाया दिनै जथुमानि गिबि सानाव गाहाय दरखं बेखेवनाय, रेगे रेगां बाजारसालिखौ बेखेवनाय, बुलुर गेलेनाय बादायलायनायफोरखौ फारियै बेखेवनानै होयो। दिनै जागायजेननाय जथुमानि सायाव गलाघाट जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि प्रदीप बसुमतारिया माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' आफादनि जे खुंगा 40थि बोसोरसालिया जथुमा, बे जथुमाखौ दिनै नैबे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय रंजाली नोगोर उरांफाटाव दिनैनिफ्राय गिबि सान हिसाबै दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै गिबि साननि गोबां गाहाय दरखं बेखेवनाय, गाहाय आलासि जिरायसालि बेखेवनाय, गाहाय पेन्डेल बेखेवनाय, जों गासैबो बुलुर गेलेनाय, काबादि गेलेनाय गासैबो हाबाफारिखौ जों बेखेवनाय हाबाफारिया दिनै जानानै थांबाय। दा जोङो दसे समनि उनावनो जोंहा थान्दै मेल दङ गलाघाट जिल्ला दुलाराय बर' आफादनि। दा बे थान्दै मेलावनो जोंनि दुलाराय बर' आफादनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारि सार बिथाङाबो जोंनि गेजेराव मोनफैखाबाय। दा बे जों थान्दै मेलावनो जोङो बर' हारिनि, बर' जाथिनि जोंनि बर' माहारिखौ मोनसे बुहुमावनो मोनसे गोजौ थाखोनि मोनसे सिनायथि होनायनि माखासे गोबां खामानि मावनांगौ दङ। बर' हारिनि माखासे हानि जेंना, बिजोंनि जेंना, बेफोर गासैबो बिथिङाव जों बेयावनो जों सुंद'यै सावरायगोन। बेयावनो जों सावरायनानै जोङो माखासे बिथांखि जों लागोन आरो बे बिथांखिखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम जोङो दैथायहरगोन। आरो बिदिनो गाबोन अखानायै फुंनि 11 रिंगायाव जोङो मोनसे आबादारि सेमिनार लानाय जादों। बे आबादारि सेमिनारावबो गुवाहाटि एग्रिकालसार इउनिभारसिटि जरहाटनि भाइस चेन्सेलर मानगोनां बिसि डेका सार बिथाङाबो जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन। आरो लोगोसेनो गोबां फुंखा सुबुं, आबादारि बिथिङाव रोंगौथि गोनां, बान्था मोननो हानाय मनज कुमार बसुमतारि सार बिथाङाबो बाहागो लाफैगोन। आरो सासे फुंखा सुबुं अन्जल लेम्बु बिथाङाबो जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन। जों मिथिगौ जोंनि बर' माहारियाव आबादारि बिथिङाव जोंनि बर' माहारिया जेरैबायदि रोंगौथि गोनां, बेबायदि रोंगौथि गोनां जानो हायाखै। बेनि थाखायनो बे आबादारि सेमिनारजों जों जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो आबादारिफोरखौ बोरैहाय खेथि मावब्ला जोङो मुलाम्फा खालामनो हायो, जों बेनि सायाव जोङो गुवारैनो जों रायजोफोरनिसिम सहैनो जों फोरमायना होनो थाखाय जोंनि आलासि बिथांमोना फोरमायगोन। आरो बिनि उनावनो जोङो बेलासिनि 3 बाजिनाय लोगो लोगो जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो माहारियारि आफाद आरो धोरोमारि आफादफोरजों जों मोनसे सावरायमेल लादों। बे सावरायमेलावनो जोंनि बर' समाजाव सोलिबाय थानाय उन्दै बैसोआवनो हाबा जानाय, सोरबा आइजोआ सोरबा गुबुन हौवाजों गथ' गथाय थानानैबाबो गुबुन हौवाजों खारनाय, बा सोरबा हौवाया सोरबा गावनि हिन्जाव थासान्दियावबो गुबुन हिन्जावखौ लाना खारनाय, बेबायदि माखासे जोंनि जि समाजारि जेंना, बे जेंनानि सायाव जों बोरै सुस्रांनो हागोन, जों गासैबो आफादजों बेबायदि जयैनो सावरायनानै जाहाथे जों इयुन समाव जाहाथे जोंनि बर' माहारियाव उन्दै बैसोआवनो हाबा जाया, बा सोरबा दस्रा हिन्जावाबो बा सोरबा हौवायाबो मालायनि हिन्जावजों बा मालाय हौवाजों दोनखारलांलाया। बेनि मोनसे मोनसे खालामनो थाखाय धोरोमारि आफाद आरो माहारियारि आफादफोरजों जयैनो जों सावरायगोन। बिनि जोबथा लास्ट 12 थारिख खालि मोनसे गेवलां मेलबो हाबाफारि जों लानाय जादों। बे गेवलां मेल हाबाफारियावबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङाबो जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन। आरो बिटिआरनिनो गेवलां मेलनि बेखेवगिरि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सार बिथाङाबो जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन। बेयावनो जों गोबां जोंनि मेलेमजिबि बा गुबुन गुबुन माहारियारि आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। बेयावबो जों गासैबो बर' माहारिनि सोमोन्दै जों बेयाव रायजोफोरनो जों फोरमायना होगोन। बेनिखायनो आं आसा खालामो गासैबो हाबाफारियाव गासैबो रायजो राजा बिथांमोना जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लालायगोन। आं बेखौनो गासैबो रायजोसिम गलाघाट जिल्ला एबसुनि जानानै आं नैबे समाव गुरैनो बयनिसिमबो फिन खावलायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, 2023नि असमि मागो दमासि मेलाखौ खुंफुंनो बे समाव साखाफारा क'क्राझारनि थिथागुरि इरागदाव कमिटिनि हलाव फैगौ 10 निफ्राय 12 जानुवारिसिम खुंगोन असमि मागो दमासि मेलाखौ।
आसाम सरकारनि पन्चायत आरो गामियारि जौगाथाय बिफाननि सिङाव क'क्राझार जिल्ला खुंथाय, डिस्ट्रिक्ट मिशन मेनेजमेन्ट इउनिट आरो आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि बानजायनायाव असमि मागो दमासि मेलाखौ गाब गोनाङै खुंगोन। बे मेलायाव गुबुन गुबुन मुवा बेसाद आरो मागो दमासिनि जाग्रा आदारफोरखौ दिन्थिफुंनायजों लोगोसे मोसानाय बादायलायनायफ्राबो थाजोबगोन। लोगोसेनो असमि मागो दमासिनि मेलायाव बयखौबो बाहागो लानो खावलायहरदों।